हे लामाया बोरैलै गोलैबा थांखागोन हाब्रु गोजार खामानिनानै इयाव दै दंबावोसो माने ओरैजाय इयाव आइ गोलैबाय Stories I'm a fool for your love. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय जाबाय आं दायो माने साल्टिखौ लायनो थांदों आरोना नोंथांमोनहा दा नायगासिनो दं सुदेम मोसाहारि इउटुब चेनेल बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै दायो माने साइकेलजों ओंखारलांबाय आरोना बैनाय दांदो बैनाया लाजिदों बैना सिगाङाव दं आरोना जेकेट थलायखौ गाइस भिउफोरखौ नायजो साफा साफा आरोना माने भिउआ ओमफ्राय उनथिंजायबो सिगांथिंजायबो हेभि साइकेल सालना सानदाना माने जोङो सालटिखौ लायनो दायो माने जोङो मिरि गामि मोनफैबाय आरोना रावनो होनो जोंनिथिंखौ मा होनोलाय बैनाय रावनखौ मोनलियाना मिरि गामि मोनफैलायबाय आरोना दिनै हेभिनो लामाया एसे गाज्रि जादों माने इयाव शुक्रुबार हाथाय जायो आरोना जोंनाव नै ओरैजाय शुक्रुबार हाथाय जायो माने ओमफ्राय लामाया एसे गाज्रि लामा गोदान बानायदों आरोना राउन्ड हाथाय बारबाय आरोना जोंनाव शुक्रुबार हाथाय जायोमोन बेखौ बारबोबाय ओमफ्राय ना जों नावकाटा मोनहैफिनानो बारा गोजान गैला बाबु मिरि गामि गामिसो थांबाय दं दायो जोङो माने नै लामानि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि आरोना लामा एक्ल' फिनजोब्बाय आरोना माने पाक्कानि लामा होसिगोन आरोना इयाव माने गोदान लामा बानायसिगोन ओंखायनो इयाव लामाखौ इदि एक्ल' फिनजोबदों ओमफ्राय डेन्जारलेस आरोना माने लामाया नैयावबो माने बेसर आलु गायनाय दंबावोसो मानोना मबाइलावसो सिनायाखै खोमा दासो गोरलै गोरलैना ओंखायनो आलु बेसर मटरफोर फोनाय दं आरोना इयावबो मबाइलावसो सिनाया जानो हागौ दा खिन्थु जों सिनायदों इयाव गाज्रिसिन माने लामानि अबस्थाया दिनै एकदम सालायनोनो हाखायाखैमोन ना साइकेलखौनो डेन्जार लेथ्रा माने लामायानो दै मा जागोनलै बिदिब्ला नै माने नै साफा खामानिना नै जायगाफोरा जै सलियाव कल लामाया एसे गाज्रि जाना दं दैयाव माने रिपेयारिं खालामफिननांगोन आरोना गोदान ओमफ्राय आरो खिन्थु लामाफोरा जिउआ जै साफा आरोना माने इखिजाय लामायाल' एसे गाज्रि थांनायखाय दसे जिरायबाय आरोना गरम जोब्बाय मास्क थास्क सुना लाजोब्बाय आरोना माने बोरै जागोन बोरै नुदों मिथिया आरो दे सान्दुं गोसा जागोन माने बैया स्पिड फैदों ओंखायनो गरमदो बारा गोबाव थाजाया आरोना माने सालदायाबो मोनफैबाय होनदो ओमफ्राय दायो नेबाय थागोन ओंखायनो थांनो सेरना ओंखायनो स्पिड फैदों ओंखायनो गरम जोब्बाय मेंनायखाय दसे इयाव जिरायदों आरोना जों दालाङावहाय थांनानै गरमनायखाय माने मास्क गानफिनदो आरोना बिदिनो खुनानै लाबाय दा थांबाय थानोसै सालदायाबो नेबाय थायो ओंखायनो बिराद स्पिड थांबाय आरोना 5 मिनिटबो थाथ'दियासै जों माने लामाया पाक्कानि लामाया माने धुला माने ट्रेक्टरजों एलएनसि जाबाय दं ना इयाव ट्रेक्टरजों खोयै खोयै गोलै गोलै लामाया बेखौनो सिनायला माने ना धुला थुलासो नुग्रा जाबाय माने लामाखौनो फाग्लासो माने इयाव बारा एसे माबा धुला गैया दै एसे मोजां मोनबाय माने ट्रेक्टरजों हा खोनाय रोगानाया गोलै गोलै इदि जालांजोबदोंमोन आरोना माने इयाव आन्दासांनि लामाखौनो सिनायखाया माने ना थांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौ जोङो नै नावकाटा हाबलांखो लामायाव हाबबायनो आरोना इयावबो माथो थुला गफंजोबदों आरोना माने इयावबो नै फाइनालि हाबबाय नावनो जों दायो माने हाबबोबाय आरोना बैनाय दं दाय लामाया माने जोङो हाबबोबाय खिन्थु लामायावबो बिराद गाज्रि दे ट्रेक्टर खारबाय थानाय जायोना लामायानो मोजां नामोन नै लामायानो माबा जावथेला बायनानै दोनदों नै हाखर बेयाव माब्लाबा सोरबा हराव गारि सालायनानै मिथियागारा फैबाथाय ग्राव गोलैखागोन मानोना बेयाव कालभार गोदान बानायदों खोमा ओंखायनो फैयै फैयै जों माने मोनफैबाय आरोना सालदायमोननि न' थांनाय लामा माने मथाम मोनहैयो आरोना इदि थांबाथाय नै जायगाफोरा ना खेथि मावग्रा जायगासो दै नै दैज्लां बोथोराव मावजाया मेसेङावसो मावजायो सेस दै जाजोबो आरोना माने बेफोराव नायलांबाय थादो भिडिअखौ लामायाबो जै गाज्रि देन्जार बाल'द आरोना नै ओरैजाय जै साफा नुयो नायसिना भिउखौ बेसर बागान गोमो गोमो आलु बागान ओरैजाय ओइनो सिगाङाव आरो माबा दंबावोसो ओरैजाय माने औवानि माबा दालां बानायनानै दोनदों आरोना इयाव साइकेल सालायनो हागोन नायनि र' सालायनानै दालां बारनि आरो दे इसोरनियानो जेबो जायाबा मुलिसर हे लामाया बोरैलै गोलैबा थांखागोन हाब्रु गोजार खामानिनानै इयाव दै दंबावोसो माने ओरैजाय इयाव आइ गोलैबाय बेसो थाबाय दे दे मोनसे दालां बारबाय आरो सिगाङाव मोनसे ना मोननै दंबावो गोथां जै हेभि आरो सिगाङाव दालां मोनसे मोनजाबाय नै बयनो सिगाङाव बेसर बागानफोरा ओरैबायदि गोमो गोमो जै साफा नुदों आरोना नै आरो बेयाव दै दंबावोसो बेयाव मासे गिदिरथार आरो दालां मोनसे बारलायबाय जेबो जायाबा नांगोनलै
bawa biskor mati lenar. Oi, sal bina selesai. I golai baje udah dia. Arti kau mencidong bawa namanya. Kati dari zero mana dalangannya. Guys, next dalang moncel last bermobil sih last tar mesti mau naik jadi magi jadi. Ini be nolak car nane. Gem namanya deh gitu bro. Ayo. Này, besar bagan gemer sayang nih sigang kau. Baik, dan sampai sana. Gemer dapat di semua bibir bar bayar dah. Terus apa anu kayak mana deh? Này dari mana sal deh kalau gember nampai sing ritan tapi sih. Sal deh kalau lang pinai ni kamu nak target nih sal deh aja dong. Asal saya handsome dan abi don no tanah ni malai. Tengah si berai. Besar bagan naik film nana naik kang bay. Biasa pernah besar bagan na. Bisa giding besar gezana na gema bibir was be mana. Jeng mana foto reels bani kamber na. Bay jeng dai tang se besar bagan kebe bidai bay. Sal dai kebe legem bay. Tang bay tang se jeng dai mana no farse. Wan kini kacau dong nung tamun nasir kalnan tapta wan ke kalna na. Wan kini mukang naik nelugai bay na berat gue bose. Wan kini mukang naik nelugai ni ya. Ini lawai gedan arna, bicara like, comment, subscribe, and share kalian arna, tetap buan kezana ini. Apa namanya? Tahu siapa tahu tut kalian berna nih. Wah, dari saya besar banget teman mana. Video apa ini ya teman? Kedan video tapi ini lagi menfinkan. Yang tampun kau video tu lebar na kedan video tapi ini lah bener sujin mana ang video gue seled nih na. Continue lah bener sujin share naik bani Bye, kedan video tapi ini lagi